फुलि बानायनानै जोंनि मानसिफ्राबो गायनो थाखाय बिराद आग्रह गायखानांगौ मोजां गायनांगौबो नाथाय रावबो जोंनि फार्मारफ्रा सोङाखै बे फिथाइया खय बोसोरनि फुलि बानायनाय रावबो सोङाखै आं कमेन्टआव नायो दै आं रावखौबो नाम खारिया जाय जेरैखिया बिजनेस खालामनानै जाया मानो खिन्थु जाहाथे जोंनि बर' फार्मारफ्रा गाव गायसे गायनानै जोबनायाव हाथुराजों गावनि खर'आव देना लानाय बायदि जाया नैबे जिनिसखौ आङो गोथौ सिन्था खालामदों। हेलौ लोगोफोर गिबिथारावनो आंनि चेनेलनि गेजेरजों बयखौबो बरायनानै लाबाय। आङो बे समावहाय मोनसे कक'आ आबादथिलि आंनि चेनेलनि गेजेरजों दिन्थिनो थाखाय सानदों। आङो बे समावहाय खैला मैलानि साहा जोंनि मानगोनां आदा प्रमद बसुमतारी बिथाङा सासे एमइ स्कुलनि गाहाय फोरोंगिरिबो बिथाङा फोरोंगिरिब्लाबो जोबोद आबाद मावनायाव गोसो गुदुं आरो बिथांनि बे आबादथिलियाव आं दा बे समाव दंफैयो। आं बिथांनि आबादथिलिखौ आंनि बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय सानदों। अन्नानै नोंथांमोना गोसो जायोब्ला बे समावहाय नायलांनो हागोन। फैदो अब्ला जोङो बिथांनिफ्राय माखासे खोथाफोरखौ जोङो मिथिनानै लानि। बिथाङा मा थांखि मा मिजिं मा आसाजों दिनै बे आबादखौ मावदों बिथांनिफ्राय जोङो मिथिनानै लाग्रोदिनि। मुंदांखा इउटुबार फंबाय मिनिया आरो मिनिया फंबाय सानैखौबो आङो गोसो गोथारै बरायनानै लाग्रोनाय जाबाय। बिनि उनाव आङो नैबे चक्लेट एबा कक'आ फिथाइनि सोमोन्दै सुंद' बिखौ मारै गायनानै मारै मेनटेन खालामो एबा माब्रै आं गायजेना बिनि सोमोन्दै आङो बुंनो आखायाव लादों। थांनाय 2019 मायथाइयाव जेब्ला लकडाउन जायो बे समाव जोंना गासैबो स्कुल कलेज गासिबो लकडाउन जानायनि थाखाय बन्द जाजोबदों। बे समाव आङो न'आव थानानै बिराद मा खालामनो मा मानो जादों। अबसे जों बे समाव न' थांनानै गथ'फोरखौ एसे फोरोंदों गथ'फोरखौहाय फोरोंगिरि हिसाबै। दा बेयाव आङो नेटआव नायदों। नेटआव नायनानै इन्टारक्रपिं मा आबाद खालामजायो बेखौ आं नायदों। दा जोंनि बर'फोरना हा दं गय बागान दं। ओमफ्राय गय बागाना जोङो जेब्ला फिथाइया मोनो होमब्ला खानानै फानोब्ला बोसोरसेयाव खेबसेल' बेबायदि मोनसे आबादखौ जों दैखांनो हायो आरो बेजों जोङो माने एसेग्राब उन्नति जानो हाया आरो जोङो लाबखौ जोङो एसेबां खालामनो हाया। बेखायनो आं बेखौ गोथौ सिन्था खालामनानै गुगोलाव नायबाय सार्च खालामनानै आरो इन्टारक्रपिंनि बे चक्लेट आबादखौ आं नुदों। ओमफ्राय नुनानै बेनि जोलैखौ बहा मोनगोन बेखौ आङो नेटआव सार्च खालामनानै नायदों। नेटआव सार्च खालामनानै नायनानै आङो एकदम बे कसारिपारा कासादल बे खाथियाव आङो नेटआव नायनानै नुबाय जे बेवहाय सासे नर्थ इस्टनि डिलार दङ। बिथाङा केरेलानिफ्राय लाबोनानै गावनो बेगर जावायफैयो। ओमफ्राय बेगर जावायनानै बियो जेनुइन फुलिफोरखौहाय फानो। बे समाव बिथाङाबो 2019 मायथाइयाव स्टार्टिंल' खालामदोंमोन आरो बिफांफोरखौ बिथाङा एडभान्स बुकिं खालामनानैसो फुलिफोरखौ बानायदोंमोन। थेवब्लाबो आङो जबरदस्ति बिथांनाव 350-थासो बिफांफोरखौहाय बिथाबनानै बायनानै लाबोदों। आं बिथांखौ गोबां कनभिन्स खालामनो गोनां जादों। खुंख्रा कसारि बिथांखौहाय नोंथाङा बे आबादखौ जोंनिथिंबो हर। जोंनिथिंबो गोबां गय बागान गोनां मानसिफोर दङ। दा आं गायदावनानै दिन्थियोब्ला गुबुनफ्राबो बेखौ सोलोंगोन आरो जोंनि बर' समाजाव बियो गोबां रांखान्थिनि आंखालखौ सुफुंनो हागोन होननानै आङो मिजिंथियो होननानै बिथांखौ आङो कनभिन्स खालामनानै 350-था फुलिखौ आङो लानानै फैदों। दा लाबोनानै बेबायदिनो आङो गायफैबाय। आङो फिसाला उन्दैमोन बे समाव बेखौ लांफादों गायफैदों। गायफैनानै माखासे बिफांफ्रा 15 मासावनो बिबारा बारजेनदों। खिन्थु 15 मासाव बारजेनदों होननानै बे बोसोराव थायाखै। खिन्थु बोसोरनै जेब्ला जायो होमब्ला थाजेनबाय। 2.5 बोसोर जाबाय थाजेनबाय। दा बिदिनो थायै थायै आंनिया बियो दा 2019निफ्राय दा नैबे जुलाइ मास फैयोब्ला 6 बोसोर जासिगोन। 6 बोसोर जासिगोन। औ। ओमफ्राय बिनि उनाव गोबां मानसिफ्रा चक्लेट फिथाइनि सोमोन्दै गोजान जायगानिफ्राय फैयो नायनो। आंनि लोगोफोर फैयो। ओमफ्राय आं बिथांमोनखौ माब्रै
गायनांगौ मानांगौ बबेनिफ्राय लाबोआ बेफोरखौ खिन्थानानै होदों। बेबायदिनो गोबां मानसिखौहाय आङो बिथां खुंख्रा कसारिखौ खिन्थानानै फुलिखौ लायहोदों। बिकज बिथांनि फुलिया बिराद जेनुइन। बिथाङा केरेलानिफ्राय गैयाब्लाबो 10 कुइन्टेल 20 कुइन्टेल बेबायदि बुख्रामनानै लाबोयो। बिथांनि फुलिया जोबोद जेनुइन। बाखि बिटिसि आवथ' जों चक्लेट गायजेननाया जोंनो होननानै आं बुंना लानो हायो। दा थारैनो सानसेखालि बिथाङा आंनाव केरेलानिफ्राय साइन्टिस्ट सासे लानानै फैदों। ओमफ्राय जेला साइन्टिस्टआ आंनि बागानाव हाबफैयो बिथाङा नायबाय, नायनानै आंखौ सोंबाय नोंथांनि बागाना खय बोसोर जाखो? आं होनबाय 3-4 बोसोर जाबाय। बे समावनो बियो फैदों। ओमफ्राय बियो फोथाया दानिया 3-4 बोसोरावथ' एफा गिदिर बिफां जाया। जोंनि केरेलाव 15-20 बोसोरबासो बिसि गिदिर बिफां जायो। आंजों बिराद बादि नांबाय बिथाङा। लास्टआव खुंख्रा कसारि बिथाङाबो खिन्थाबाय नंगौ फुलिखौ बे आदाया आंनिफ्रायनो लायदों आरो बेवहाय बियो गायफैदों। बे समाव बिथाङा फोथायबाय। फोथायनानै बिथाङा होमब्लाथ' जोंनि केरेलानि साइन्टिस्टफ्रा फेल जाजोब्बाय। बिटिसिनि हाया बेबायदि एसे मोजां जायो। दा नोंथांमोना बिनि थाखाय एवारनेस खालाम, गायहो। गोबां खोथाफोरखौ आंनोहाय बियो खिन्थालांबाय। ओमफ्राय जोलैनि बाथ्राखौ आं दानिया बुंनोसै। आसा जोंथ' बिफांखौ गायबाय। दा बिफांखौ गायनानै बोसोरसे बिफांनि फिथाइनिफ्राय जों जोलै बानायनो हायो। बेसो मेन बाथ्रा। दा बिथाङा होनबाय मिनिमाम 8 बोसोर 8निफ्राय 12 बिनिफ्राय होजों जेसेखि जाया मोजां। मिनिमाम 8 बोसोरखौ बिथाङा बुंदों, खिन्थु 12निफ्राय हरिबा मोजां जागोन, मोजांसिन जायो। ओमफ्राय जेन'बा आं बुंबाय आंथ' थाइजेननाय फिथाइखौनो आं थाइनै थाइथामसो आं जावायदोंमोन आरो बेरदोंबो मोजाङै। आसा बे दंफां जानानैथ' बियो फिथाइ थायगोन आं बिथांनाव सोंदोंमोन। होमब्ला बिथाङा होनदों औ बसुमतारी सार, बिफाङा जागोन देरगोन, खिन्थु हयथ' बिनि फिथाइया थाइगोनबो, हयथ' बिनि बेगरा थेफाबो जानो हागौ। बा 100टा फिथाइ थायनांगौआ बियो 40टा 50टा बेबायदि थाइगोन। बे बाथ्राखौ बिथाङा आंनो स्पष्ट बुंदों। बिथाङा केरेलानि कक'आनि स्पेसियेलिस्ट सासे साइन्टिस्ट दै। ओमफ्राय आं सानबाय लासैनो बिटिसिआव मानसिफ्रा बिदिनो बोसोरब्रै बोसोरबा 6 बोसोर गाहाम जानायखौनो दा बिराद फुलि बानायदों। फुलि बानायनानै जोंनि मानसिफ्राबो गायनो थाखाय बिराद आग्रह। गायखानांगौ मोजां, गायनांगौबो। नाथाय रावबो जोंनि फार्मारफ्रा सोङाखै बे फिथाइया खय बोसोरनि फुलि बानायनाय, रावबो सोङाखै। आं कमेन्टआव नायो दै, आं रावखौबो नाम खारिया, जाय जेरैखिया बिजनेस खालामनानै जाया मानो, खिन्थु जाहाथे जोंनि बर' फार्मारफ्रा गाव गायसे गायनानै जोबनायाव हाथुराजों गावनि खर'आव देना लानाय बायदि जाया, नैबे जिनिसखौ आङो गोथौ सिन्था खालामदों। बिराद मोनसे ढौ जाबाय दा चक्लेट गायनायनि। दा बेखौ सिन्था खालामनानै आङो जोंनि डिस्ट्रिक्ट आबसुनि मानगोनां डक्टर रिदियन नार्जारिखौ आङो लास्ट टाइम बुंबाय आङो जोंनि बर' फार्मारफ्रा गोबां गल जासिगोन, जोंनिफ्राय फिथाइ बायनानै लाङो। आं एटलिस्ट 7 दिनाव 1.5 कुइन्टेल 1 कुइन्टेल बिदि फानहरो फिथाइखौ। ओमफ्राय बे फिथाइखौ बै बहलपुर सापर बे साइड जोंनि मुस्लिम मानसिफोर बायनानै लाङो। आरो बिसोरखौ आङो सेदबाय आरो बिसोरो बुंबाय जोंनाव गैयाब्लाबो 10 बिगा 20 बिगा नार्सारि दं, जों बेखौ नार्सारि बानायो। बे नार्सारिखौ नोंसोर बहा फाथायो? जों ओरै नोंसिनि साहानो फाथायहरो। आं जोबोद दुखु मोनदों। ओमफ्राय आङो डक्टर रिदियन बिथांखौ डिस्ट्रिक्टनि आबसुनि सेक्रेटारि जेनेरेल सेक्रेटारि बिथांखौ बुंबाय जोंनि बर' फार्मारफ्रा बिराद गल जासिगोन, जोङो मेसिउर्ड बिफांनि फिथाइफोरखौ केरेलायाव बिहरनांसिगोन, जावायनानै जोंनि मानसिफ्रा बेखौ गायथों, जाहाथे मोजां जिबनाव उन्नति खालामनो हायो। बेखौ सिन्था खालामनानै आङो थांनाय फेब्रुवारि मासाव केरेलायाव बेबायदिनो ट्रेनजों बिहरजेनबाय। बिनि उननिफ्रायनो आं रेगुलार ट्रेनजों आङो बिहरदों बुकिं खालामनानै। दा बेखौनो एफा आं फुलि बानायनानै जि बे खाथि खालाव दङ बिसोरनो आं खिन्था आङो गायहोबाय। लोगोसे डिस्ट्रिक्ट आबसुआव नार्सारि मोनसे बानायदों, बेबो जेनुइन केरेलानिफ्राय बिहरनाय। आरो बङाइगाव बे मोनसे प्रदीप मुसाहारि आरो बारहुंखा ब्रह्म बिथांमोनाबो बिहरफानानै, बिथांमोनाबो गोरों मानसि, आरो जोंनि मानसिफ्रा नस्थ' जाजोबसिगोन होननानै बिथांमोनाबो केरेलानि फुलिखौ दा बानायदों। दा आङो खावलायनाया बेल', बांद्राय बाथ्रा आं बुंनो गोसो जायाखिसै। आं जोंनि बर' फार्मारफोरखौ खावलायदों, जाय जेरावखि फुलि बायहैया मानो
अन्नानै बे फुलि फानग्रानियाव सोंदो बे फुलिखौ बबेनिफ्राय लाबोदों आरो जोलैखौ बेसेबां बोसोर बैसोनि फिथाइनिफ्राय बानायदों बेखौ सोंनानै कनफार्म खालामनानै जाहाथे 8, 9, 10, 12 बिनि गोजौआव फुलि बानायनाय बे मिसिउर फिथाइफ्रा मोजां दा बेफोरबायदिखौ जुदि गायो जोबनायाव जाहाथे रावबो ठक्कर जाया आं बे जिनिसखौनो जोंनि बर' फार्मारफोरखौहाय गुरै खावलायबाय। सारा दाथ' फुलि बानायगासिनो दङ दा फांसेयाव माबायदि रेटआवहाय हरनो थाखाय सानदों जेनेबा? बेगरा बिसोरो बिराद कस्टलि 400 केजि बिसोरो होजोंनो लाखायो ओमफ्राय बुकिं खालामनायनि खरसा थायो ओमफ्राय टिकेट माबा माबि दानबावनांगौ फुलि रुजुनाय मा रुजुनाय बहुद खरसा जायो आरो बहुद खस्थ' बेगरखौ बिहरनाया हर गेजेरफ्रावसो सफैयो अखानायसेयाव सफैयो हरफा उन्दुनो मोना दा बिदि बहुद खस्थ' दं आरो थेवब्लाबो आंनाथ' मोनसे आं सासे फुलि फाननानै जानानै मोनसे गिदिर लाबा लाब खालामगोन बे आंनाव उद्देश्य गैया दा आङो मार्जिन फांसे बिफाङाव आङो 40 थाखानि फानो दा सोरबाफोर जुदि बे खाथि खालायाव गायनो इन्ट्रेस्टेड मानसि दङब्ला लांफैनो हागोन आंनाव एसेबां मानि हिउज फुलिबो गैया माने फेब्रुवारिनिफ्रायनो आंनो जावायदों बिदिनो एफा एफा जावायो आङो 10,000 5,000 ओमफ्राय जावायो जेला मिसिउर जायो बायो लाङो बिदि आरो बेबायदि आं ससियेल मिडियायाव होनाया दिनैनो प्रथम। ओमफ्राय आदा दा नोंनि नैबे न'आव फैनोब्ला माबायदि लामाजों फैयोब्ला नोंनि न'सिमाव सफैगोन? आंनि न'सिम फैनोब्ला डाइरेक्ट खैला मैला फैदो खैला मैला फैनानै ससे दावखोबो गोदो आर्मि केम्प दङमोन दा आर्मिफोर थाला बे आर्मि केम्पनि अपोजिटल' आंनि न'। लोगोफोर जोङो खोनानो होमब्ला हामबायसै माने लोगोफोर अब्ला जोङो बिथांनि कक'आ बागानखौ जों एसे नायनानै लादो नै लोगोफोर ओरैबायदि बागाना गेदेर बिनिया आरो ओरैबायदि मोजां ओरैबायदि क्लिन साफा लाखिनानै बिथाङा दोनो बागानखौ बिथाङा फिथाइखौ साननैसो सिगां खानानै हरजोब्बाय दा बे हिसाबै बागानावहाय बेबायदि मोननाय फिथाइफोर गैया दासो बिबार लागासिनो दङ ओरैबायदि समायना ओरैबायदि मोजां आबाद बियो बेखौ गय बारि सिङावनो गायनो हायो आरो बेखौ जोंनि बे BTC आवहाय बोसोरसेयावहाय खेमथामसिम खानानै फाननो हायो नै बेबायदि थायो फिथाइफ्रा नै बेबायदि बिबार बारदों नै फिथाइया बियो गोजा जात नै बेबायदि फिथाइ थायगासिनो दङ नायनानै लादो लोगोफोर नोंथाङाबो जुदि गोसो जायोब्ला नोंथांनि गय बागान सिङावहायनो बे आबादखौ मावनो हागोन नायनानै ला नै लोगोफोर जोबोद मोजां बे आबादफ्रा आरो नोंथांमोना गोसो जायोब्ला फैनानै बिथांनावहाय फुलि लाना थांनो हागोन नै बेबायदि फिथाइफ्रा थायगासिनो दङ नै बिबारफ्रा बारगासिनो दं नै नायनानै ला लोगोफोर बिथाङा सासे खोब गोसो गुदुं बिथाङा गावल' आबादारि जानानै थानो गोसो जायाखै बिथाङा जोंनि गासै बर' आबादारिफोरखौबो थुलुंगाखांनाय बिबुंथिफोर होदों जोंनि बर' हारिफ्राबो जाहाथे बेबायदि गावनि हायावहाय बेबायदि कक'आ बिफांफोरखौ गायनानै जाहाथे गावनि न'खरफोरखौ दानो हायो लुखांनो हायो न'खर जानायाव थाखा फैसा जेन खामायनो हायो थाखा फैसा मोननायनि गेजेरजों गावनि न'खरखौ सान्थि गोजोनै जाहाथे बयबो खुंलांनो हायो गावनि फिसाफोरखौ मोजां सोलोंथाइ मोजां जायगा आवग्रिहोनो हायो बेखौ बिथाङा खावलायदों नै बेबायदि बिबार बारगासिनो दङ बेबायदि फिथाइ थायगासिनो दङ जोबोद मोजां नोंथांमोना नायलांनो हागोन जोबोद मोजां खौरां लोगोफोर जुदि नोंथाङा कक'आखौ गायनो गोसो दंब्ला नोंथाङा बे सारनिफ्रायनो फुलिखौ लांफैनो हागोन बिथाङा फुलि बानायगासिनो दङ आरो बे फुलिया जोबोद मोजां फुलि बियो बे बेगरखौ केरेलानिफ्राय लाबोदों आरो जोबोद दाम गोसा होनानै बिथाङा लाबोदों बियो गोरलै बिफांनि नङा
मिसुर जानाय बिफांनिफ्राय बिथाङा लाबोदों। गैयालाबो 9-10 बोसोरनि बिफांनि बेगर बियो। दा बिनिखायनो सोरबाया जुदि कक'आ फुलि जुदि लांनो गोसो दंब्ला बिथांनिफ्राय लांफैनो हागोन। आं बिथांनि मबाइल नाम्बारखौ होगोन, नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै लांनो हागोन। बिथाङा फांसेयाव 40 रां अर्थात 40 थाखा लागोन। आंबो माखासे फुलिखौ दिनै बिथांनिफ्राय लाबाय। दा जोबोद मोजां मोजां फुलि दङ, नोंथाङा फैनानै लांफैनो हागोन। दे अब्ला लोगोफोर, आङो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामलिया। दिनै आङो बेखिनिल' आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिबाय। जोबथारनायाव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि गोजोननायखौ बावहरबाय। हामबायसै।